इउपिपिएल हानजायासो दिनैनि दिनाव थामथि नङाबा ब्रैथियाव थाहैनायनि लामायाव बिथांमोनहा दंबाय थायो। एनडिएफबि बिदा फंबाय सारेन्डार बिदा फंबायफोरखौ दिनैहाय माने थैनायनि साजा डेथ सेन्टेन्स होनानै हाइकर्टआ अर्डार होबाय। बेखौ खोनानानै साफ्रोमबो जोंनि बिटिसि बासि आइ आफा बर' रायजो राजाफ्रा मेगनजों मोदै गजोबदों। सासेबो जोंनि दावहारु एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ आर्मि पुलिस पारामिलिटारि फर्सआव सोनानै होनो हायाखिसै, सिभिल साख्रियावबो होनो हायाखिसै, बरंसो रिहाबिलिटेसन होनो हायाखिसै, सासेबो बर' सेंग्रा सिख्लाफोरनो कन्ट्राक्ट टिका होनो हायाखिसै। असल खामानि गैयै खुगायावल' गोदै गोथाव बुंग्रा बे दलखौ बिटिसि बासि खुनु जाथि जनगोष्ठी रायजो राजाफ्रा रावबो मदद खालामनाङा, बिसोरखौ ओइबारनि इलेक्सनाव एकदम साफा लांदां खालामजोबनानै गोथैसालियाव गारहैजोबनांगौ। प्रथम खोथाया जाहैबाय आं बिपिएफ मिरु आफादनि सासे लेङाइ आफादगिरि आरो बेवहाय आंहा बिपिएफनि जानानै सारा बिटिसि ओनसोलाव लोगोसे आसामावनो जेराव जेराव बिपिएफआ दरखार मनि खालामदों बेवहाय जेरावबो खना खनला थांनानै मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीया थानाय गामिफ्राव ओनसोलफ्राव गिदिंनानै बिपिएफ हानजानि जानानै आरो बिपिएफ हानजानि बिजाथिनि जानानै रायजोफोरनि गेजेराव खोथा बुंहैनाय मिटिं खालामहैनाय बे बिबाना आंहा दङ। आरो बे हिसाबै दिनै आङो सानजा क'क्राझार समस्तिनि गोबांथार ओनसोलाव गिदिंनानै बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जुदिव आंनि भटार नङा एमएलए हिसाबै सानजा क'क्राझारनिसो भटार होमब्लाबो बिथांमोनहा हांख्रायनाय बादियै बिथांमोनहा लेंहरनाय बादियै आङो बे जायगायाव बेफोर ओनसोलफ्राव गिदिंनानै ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों फैगौ बिसायख'थिनि बागै एमपि इलेक्सनाव जोङो बिपिएफ हानजाया दिनै देरहानायनि मोनसे गोख्रों थांखिजों बा गोख्रों मोनसे जोंनि अभियानखौ जे जों सालायबाय थादों बिनिनो अभियान सालायनांगौनि थाखाय बेफोर जायगायाव आं गिदिंफैनानै मिटिं खालामदों। आरो बे मिटिंफ्राव आङो दिनैहाय रायजो राजाफोरजों सावरायनानै रायजोफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंनानै बिथांमोननिफ्राय जेखिनि जबाबखौ मोनदों बिथांमोनहा थारैनो आथिखालनि बिटिसि सालायनाय इउपिपिएल हानजा आरो बिथांमोननि लोगो हानजाखौ रावबो मोजां मोनला। थांनाय बोसोरब्रैनि सरकार सालायनाय समाव बे इउपिपिएल हानजानि दैदेननाय जे बिटिसि सरकार दङ बे सरकारफ्रा थारैनो रायजो राजाफोरनि जेबो मावना होनो हायाखिसै। बे गासै बे ओनसोलाव जेसेबां रायजो राजाफोर दं बिथांमोनहा बेखौ जोंनि सिगाङाव सिखार जादों फोरमायदों। आरो बिनि थाखाय दिनै ओनसोलारि आइ आफा रायजो राजाफ्रा जाथि जनगोष्ठीनि जोंनि बिदा फंबायफ्रा इउपिपिएल हानजाखौ थांनाय समफ्राव मदद खालामदोंमोनब्लाबो बिथांमोनखौ बर होनानै देरहानायाव सहाय खालामदोंमोनब्लाबो दिनै बे हानजाखौ थारलायै नागारनानै गोदानै बिटिसिआव मोनसे बिपिएफनि दैदेननायाव सरकार लाबोफिननांगौनि थाखाय दानिफ्रायनो नैबे एमपि इलेक्सननिफ्रायनो बिपिएफ हानजाजों सिथाबनानै थाफानानै बिपिएफ हानजाखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा साखाफारा जादों आरो बिथांमोनहा जोंनि सिगाङावहाय जबानखौ होदों। दा बे हिसाबै दिनै आङो बे जायगायाव गिदिंफैनानै दिनै प्रथमबारनि थाखाय रायजो राजाफोरखौ लोगो मोनदों आरो रायजोफ्रा जिखिनि बाथ्राखौ दिनैहाय आंनि सिगाङाव फोरमायदों बेखौ मोननानै थारैनो जोङो मोनसे गोसोआव बोलो मोनदों आरो गोजोननाय मोनदों जे बिपिएफ हानजाया ओइबार सानथ्र'हायै लाख लाख रायजो राजाफोरनि सहाय सहযোगिताखौ मोनगोन आरो रायजो राजाफ्रा गोसोजों देहाजों मोनसे थिग खालामबाय जे ओइबारनि बिसायख'थियाव एमपि इलेक्सनाव बिपिएफखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनहा सांग्रांथि बिथांमोननि गेजेराव दंसै आरो साखाफारा जाबाय। आरो बेनो दिनै जोंनि बिपिएफ हानजानि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो थुलुंगाथाव बाथ्रा। फैबाय थानाय एमपि बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेस हानजाया गर्जन मोसाहारि आरो इउपिपिएल हानजाया एमएलए जयन्त बसुमतारिनि मुंखौ फोसावबाय। बे बेलायाव बिपिएफ हानजाया सोर सासे बिजाथिनिया फेक्टर जागोन होननानै सानो? जाय जाय हानजाफ्रा फैगौ एमपि बिसायख'थियाव बिथांमोनहा बाहागो लागोन आरो जायफोरखौ बिथांमोनहा गावबागाव दोलोनि बिजाथि हिसाबै थिसनगोन आं बिथांमोनखौ साफ्रोमनोबो शुभेच्छाखौ जानायगोन। भारतीय संबिजितनि गणतान्त्रिक बेबस्थानि मोनसे बेयो जिहेतु उत्सब इलेक्सना आरो बे उत्सबाव बयबो हानजाहानो गावबागाव बिजाथि थिसननानै बिसायख'थियाव बाहागो लानायनि मोन्थाय दङ। बे हिसाबै बिथांमोनहाबो बाहागो लागोन। खिन्थु मोनसे खोथाया बे जे इउपिपिएल हानजाया दिनै मोनसे रुलिंआव दङखाय बिथांमोनहा जोंजों बादायलायनायाव जोङो एसे बांसिन माने परिश्रम खालामनांगोन बे नंगौ, खिन्थु बिसोर देरहानो हाया। देरहागोना जोंनो देरहागोन। मानो होनोबा बिटिसिनि दानि सरकारखौ माने आरो सरकार सालायनाय दलखौ नाखस खालामबाय रायजोफ्रा, बे खार'नाव जों देरहागोन। आरो मोनसेया जाबाय
कंग्रेस दोलोनिफ्राय जाय बिजाथिखौ थिसननो नागिरदों बा कंग्रेस हिसाबै बिथांमोनहा गेलेनो नागिरदों दिनै बिटिसि ओनसोलनि सारा आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोनहा नाय जे कंग्रेसनि बिटिआ बेवहाय लरग' थरग' जाबाय बेवहाय कंग्रेसनि खुनु गोख्रों मोनसे बिटि गैला आरो कंग्रेस खालामनाय मानसिफ्रा सोरबा बिजेपि सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल जाजोब्बाय दा एमपि इलेक्सनाव कंग्रेसखौ भट होगोन बायदि बेबायदि फिक्स भट दा गैया दा मुस्लिम भटफोरखौ जेन'बा टार्गेट खालामबायनानै बिथांमोनहा आसा खालामदों जानो हागौ खिन्थु मुस्लिम कमिउनिटिनि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव एनडिए खौ फोजोबनांगौ एनडिए नि बिजाथिखौ फेजेननांगौनि खाथिराव जाय हानजाया एनडिए जों थक्कर मारिनानै देरहानो हागोननि थाखाय इलेक्सन गेलेदों बे हानजाखौ नागिरै नागिरै मोनसेल' हानजाखौ नुदों बे जाबाय बिपिएफ हानजा बेखायनो बिथांमोनहा गावसोरनि मुल्यबान भटखौ आद्रियै कंग्रेसनो होनानै फोजोबना लायलायसे माने एनडिए नि केन्डिडेट अर्थात इउपिपिएल नि केन्डिडेटखौ फेजेननांगौनि खाथिरावनो जेसेबां मुस्लिम भट दं बा माइनरिटि ख्रिस्टान भट दं बा सब जाति जनगोष्ठीनि भट बे इउपिपिएल माने मा होनो बिपिएफ हानजायावनो फैजोबगोन आरो बिथांमोननि भटजों जों देरहागोन बाव कंग्रेसआ खुनु माने जाति जनगोष्ठीनि फिक्स भट गैया हिसाबै बिथांमोनहा जेबो फेक्टर जाया खुंथायाव थानाय इउपिपिएल सरकारनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंबाय थानाय नुनो मोनदों माने बिपिएफआ 3थि नाम्बारावबो फैया होननानै बेनि बेलायाव मा फोरमायगोन 3थि नाम्बाराव फैयैया आथिखालनि राजनितिनि फोथाराव जे मोनसे माबाखौ जों नुबाय थादों डेभेलपमेन्टखौ जों नुबाय थादों रायजो राजाफोरनि गेजेराव जेबायदि मोनसे रिएक्सनखौ जों नुबाय थादों दा बेवहाय स्पष्ट बाथ्राया बे जे इउपिपिएल हानजायासो दिनैनि दिनाव 3थि नङाबा 4थियाव थाहैनायनि लामायाव बिथांमोनहा दंबाय थायो ना बिथांमोनहा माइनरिटि भट मोनगोन ना बिथांमोनहा माने हिन्दु भट मोनगोन ना बिथांमोनहा बर'फोरनि भट मोनगोन खुनु जाति जनगोष्ठीयाव जोङो इउपिपिएलआ माने भट मोनगोन होननानै फिक्स मोनसे माबाखौ बिथांमोनहा दिनैहाय बुंनो हायै बायदि अबस्था जादों खारन बिथांमोननि फारसे सब जाति जनगोष्ठीयानो दिनैहाय गाज्रि मोननानै दं आरो बिथांमोनखौ नाखस खालामदों दा बेनिख्रुइ बांसिन आंनि बुजिनायाव माने इउपिपिएलनिख्रुइबो बांसिन भटखौ हयथ'बा हिराचरनिया मोननो हागौ जुदि हिराचरनिया गेलेनायनि थाखाय आयेनगत भाबै बिथाङा एलाउ जायो होमबा इउपिपिएलनिख्रुइबो बांसिन भट मोननानै बिथाङा नैथि माबायाव थानो हागौ फारि नङाव थानो हागौ खिन्थु सेथि फारि नङाव अर्थात देरहानायनि फारि नङाव बिपिएफआनो थागोन आरो इउपिपिएलआ हयथ'बा 3थि नङाबा 4थियाव गावसोरसो थाहैगोन दिनैनि समाव रायजोफोरनो नोंथाङा मा मेसेज होगोन रायजो राजाफ्रा जिहेतु थगायजाबाय इउपिपिएल सरकारा इलेक्सन समाव थांनाय बिटिसिनि इलेक्सन केम्पेइन खालामब्ला रायजो राजाफोरखौ गोबां माखासे जबान होदोंमोन जे गांसे भट न'खरसेयाव सासे साख्रि बेबायदि होनदोंमोन दिनैसिम सासेबो साख्रि होनो हायाखै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 करिया थाखा होनो होनदोंमोन होनो हायाखै बेनि थाखाय गाज्रि मोनजाजोब्बाय दिनै जोंनि सारेन्डारि एनडिएफबि बिदा फंबायफोरनि केस सासेनिबो उइद्र खालामनो हायाखिसै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बिथांमोनहा मुक्त उदां खालामनानै लाबोनो हायाखिसै सेवथाब फोनथाब खोमसि दरसि फाथकसालियाव जोबनानै थैजासे जेल जानायनि साजाखौ होनाया अयनाय बेखौ बर' रायजो राजाफ्रा थैनो बायदि गाज्रि मोनबाय माखासे गोबां एनडिएफबि बिदा फंबाय सारेन्डार बिदा फंबायफोरखौ दिनैहाय माने थैनायनि साजा डेथ सेन्टेन्स होनानै हाइकर्टआ अर्डार होबाय बेखौ खोनानानै साफ्रोमबो जोंनि बिटिसि बासि आइ आफा बर' रायजो राजाफ्रा मेगनजों मोदै गजोबदों सासेबो जोंनि दावहारु एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ आर्मि पुलिस पारामिलिटारि फर्सआव सोनानै होनो हायाखिसै बिथांमोननि जिबनखौ बिथांमोनहा धंस खालामबाय सिभिल साख्रियावबो होनो हायाखिसै बरंस रिहाबिलिटेसन होनो हायाखिसै सासेबो बर' सेंग्रा सिख्लाफोरनो कन्ट्राक्ट टिका होनो हायाखिसै ओनसोलाव डेभेलपमेन्ट लाबोनो हायाखिसै बेनि थाखाय दिनै सारा बर' रायजो राजाया आरो लोगोसे बिटिसि बासि रायजो राजा जिहेथु गाज्रि मोनजोब्बाय आरो बेबायदि मावनो हाथारै फंगु असल खामानि गैयै खुगायावल' गोदै गोथाव बुंग्रा बे दलखौ बिटिसि बासि खुनु जाति जनगोष्ठी रायजो राजाफ्रा रावबो मदद खालामनाङा बिसोरखौ ओइबारनि इलेक्सनाव एकदम साफा लांदां खालामजोबनानै गोथैसालियाव गारहैजोबनांगौ आं बेखौनो खावलायहरदों